उन्दुयो आरो फुरा जाखाङो जादों जागासिनो दं नै दासो खालामगासिनो दं Buana hot deh ke. Ang kena hot deh. Video kamu nih kayak video cici kalam deh. harus gak menang sensor. Ciri salah. Kena sunat nih nak kemarin ini dong. Gresi di mari. Baro besar. 7. Lal Bahadur. This call is now being recorded. Angin purba. Angin purba. Angin Isar. Getar jiwa. Ini saya fैथों आरो गोथां फुंबुलुआ गोथार जिउआ फैथों गोजौसिन बिनि सायाव साग्लोब अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो बे ग्रेसिखौ नों मोजां खालामनो हागोन जेरै नोङो गुबुनफोरखौ होखारदों हौवाफोरखौ रायलायहोदों गोथैफोरनो जिउ होफिनदों खानाफोरखौ नुदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला बियो जिउआव थानाय खोमसिनि बोलोखौ बिनिफ्राय गोजान खालामनो हागौ अ जिसु जों नोंखौ अनो जों नोंखौ फोथायो जों नोंखौ हामबाय होयो नों बेखौ अननानै दानो मोजां खालामदो खोमसिनि बोलोनिफ्राय बेखौ देरहाहोदो नाजारेत जिसुनि मुङै जों बुङो बिसोरनि जिउआव थानाय सोरनिबा आत्माफ्रा बिनिफ्राय गोजान जाथों जायनि जिउआ सोरनि रायजो मोनाखैब्ला नाजारेत जिसुनि मुङै बुङो बिसोरो सुसंग्रा अरनिफ्राय बायख' जाथों नरकनि अरनिफ्राय बायख' जाथों जोबनो गैयै जिरायनायखौ बिसोरो मोनथों अ जिसु जायनि जिउआ बिसोरनि जिउआव नासयदोंब्ला नाजारेत जिसुनि मुङै जों बुङो
बिनिफ्राय ओंखारलांथों बिनिफ्राय गोजान जाथों बिनिफ्राय इसुनि मुङै जों बुङो बिनिफ्राय गोजान जा हालेलुया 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 जिसु हालेलुया जिसु हालेलुया जिसु हालेलुया हे माइकेल आरफ नोंनि गोबाव थुंग्रिजों बिसोरनि जिउआव थानाय खोमसिनि बोलोखौ गोजान खालाम ओइ गोथार जस खोमसिनि बोलोखौ गोजान खालाम हालेलुया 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 अ आलफन्सा हेल' नोंहा नेटनि प्रब्लेम आदा जों खोनादों हे आलफन्सा नों अननानै बिसना होदो नोंनि बिसनायजों बिसोरनि जिउआव थानाय खोमसिनि बोलोआ गोजान जानाय बायदि अ आलफन्सा नों बिसनानै होदो अ गोथार बोर गोथार आरफफोर नोंसोर बिसनानै होदो जों बिनाया फोरबोनिसिम सौहैयाब्लाबो नोंसोरनि बिनायजों बिसोरनि जिउआ गोदान जिउखौ मोननाय बायदि हालेलुया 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 जिसु हालेलुया क्लास 7 लाल बाहादुर स्कुलाव दिनैनिफ्राय 12तासोआव जादोंमोन आरो स्कुलावनो जादों औ स्कुलावनो साथाम जादोंमोन ना औ साथाम जादों बिसोरो दाखालिबो बेबायदिनो आरोबाव गसाइगाव बुंखावबो बेबायदि जाबाय आरो दिनैबो स्कुलाव बिदि जाबाय माने स्कुलावल' दा बिदि जागासिनो गसाइगाव बुंखावबो जादों आं ससियेल मिडियायाव नुदों दा बिसोर माबायदि कन्डिसन जायो गोरा राखावजोबो गोरा जायो राखावजोबो मानसिया ओमफ्राय बुकियो बैयो थैनाय मानसिया आत्माया थानानै बुकि होदों आरो ना आच्छा बारबेल होनायखौनो बोखाना गारहरदों दा मानसिया उन्दुना दंना मा दं बेलाय दायो उन्दुबाय दे आसिसा नागा दे आसिसा मोनदों बेनिफ्राय गाबोन नोंसोर हायोब्ला फुंनि 8टासोआव लाना फै जागोन दे जागोन फुंनि 8टासोआव सफैनाय खालाम मोजां जाबाय होननानै नङा मोजां जाब्ला लाबोबावनो बिसोर मानो उनाव फैफिनबाय थायो नालाय दाखालिबो बिदिनो मोजां जाबाय होननानै दोनबाय माबायाव बेनिफ्राय माबा खेवना जाबाय बेखौ लांजोबना बेनाव हरबाय होनबासो